हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना गोबां सोंबाय थादोंमोन साननैसो सिगां आङो मोनसे जिसिबि सलायनायनि भिडिअ होदोंमोन। सासे बियाद जिसिबिखौ सलायनानै खामानि मावो। दा बै जिसिबि सलायग्रानि डिटेल्स नोंथांमोना बियो बबे जायगानि जोंनि बिटिआर ओनसोलनि बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नैबेफोरखौ सोंबाय थानायलाय बेनिखायनो आं नोंथांमोननो ससे फोरमायनानै होनो गोसो जाबाय बिसिनि डिटेल्सखौहाय। आरो नोंथांमोना बे एरियायावनो नुनो मोनगोन बेनो जायगाया, बिसोरो बेयावनो थायो। मैयाहाय जिसिबि सलायनायनि मोनसे भिडिअ हगारदों आङो, ब्लग भिडिअ। ओमफ्राय बे भिडिअखौहाय रायजो राजाफ्रा ओरैबायदि अनसायदों, बिराद गोजोननाय मोनदों। रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। नाथाय बे भिडिअखौहाय ग्र' जाफुबाय थानाय समावनो, माने खारबाय थानाय समावनो ओरैबायदि निउस चेनेलफोरनिफ्राय ओरैबायदि माबाया हास' फेसबुकाव भाइरेल खालामना होबायना, ओरैबायदि डाउन गाहायाव खालामना होबाय आरोखि। नोगोद दुखु मोनदों आङो। मानोना बे भिडिअखौ बानायनो फैनायावहाय आङो मबाइल गेम्बल, मबाइल केमेरा, माइक गासैबो आङो बासाव बावनानैहाय बे बासाव थांफाजोबदों। बेवहाय आंहा 2200 एबा 100सिम लस जादों। आरो बिनि सायावहाय आङो गारि भारा गारनानै फैबाय बिसिमावहाय। 3 घन्टा लायो बिसिमावहाय गारि भारा गारना फैबाय आङो। दा गारि भाराया बेयावहाय आङो 4000 थाखा थांदों। बेयाव खरस गारनानैसो बे भिडिअखौ आङो बानायफैनो मोन्दों। दा बेनिखायनो दुखु मोनदों आं बेबायदि खालामना होनायनि थाखाय। गावसिनिलाय बे निउस खेबफुबाय थानायाव जों भिडिअ खेबोब्ला दा हगारगोरलै बेफोरबायदि बादा होलायो आरोखि। ओमफ्राय जोंनिखौब्ला बेफोरबायदि ग्र' जाफुबाय थानायावनो बेफोरबायदि खालामना होयो। आं बिराद दुखु मोनदों बिसोरखौहाय। माने बिदि खालामना होनो नाङा आरो, माने खारबाय थानाय समावहाय। मानोना जोङो बेयावहाय खरस लानानै भिडिअ बानाया, गारनानैसो बानायो। नोंथांमोना निउस चेनेला गासिबो खरस लानानै भिडिअ बानायोब्ला जों खरस लानानै भिडिअ बानाया। अन्नानै बिनिखायनो बेबायदि खालामना होनो नाङा आरोखि। माबा मोनसे भिडिअआ ग्र' जादोंब्ला बेखौ हथाथनै दानस'नानै फेसबुकाव भाइरेल खालामना होनाय, नैफोरबायदि खालामना होनो नाङा आरो। दुखु मोनदों आङो नुनानैहाय। आङो मुंफोरखौ खारिला, गासैखौबो आङो नुजोबदों। मानोना जोंबोथ' फल' खालामनानै दोनो नोंसोरखौहाय, नोंथांमोनखौ फल' खालामो। आं बिराद दुखु मोनदों बेबायदि खालामजानायनि थाखाय। दा फेसबुकाव दानस'नानै हगारना होदोंबो डाउन, ग्र'आनो एकदमबारे गाहायाव। ओरैबायदिहाय बेफोरबायदि आरो फैबावला बेफोरबायदि उनावहाय जेन'बा दाख्लामसै। नोंथांमोनाबो बादा होयो जोंखौहाय। जुदि नोंथांमोना बेयावहाय इन्टारभिउ लाबाय थानाय समावहाय जों भिडिअ खेबफादोंब्ला नोंथांमोनाबो खनले जोंखौ बादा होदों। आंखौबो गोबां बार बादा होबाय। बेनिखायनो नोंथांमोनाबो जोङो एलाउड होआ, दा हगारग्रोलै भिडिअखौ, नै बेफोरबायदि नोंथांमोनाबो बादा होयो। बेनिखायनो जोंबो लुबैयो आरोखि जोंनि बेफोरबायदि जों गोजानाव थांनानै भिडिअ खालामहैनायखौ एसे ग्र' जानाय नुयोब्लानो दानस'नानै फेसबुकाव आपल'ड होनाय, नांगौला लिंकखौ शेयार खालाम। आरो नोंथांमोना आंखौ बुङोमोनब्ला बिसिनाव स्टेटमेन्ट लानानैहाय एसे ससे भिडिअ खेबनानै हर निउसनि थाखाय होननानै बुङोमोनब्ला बेखौबो आं मावबावगौमोन, आं खेबना हगारगौमोन। मानोना आङो फैसा लाया बेफोरबायदि भिडिअ क्लिप खेबना हरनायावबो। मानसिफोरबायदि एसे माबा मोनसे फर्म लिरना होलानो 20 थाखा, माबा मोनसे साइन होलानो 50 थाखा, बेफोरबायदि लाग्रा नङा जोङो। बिसोरो थायो जाहैबाय कर्नाटक स्टेटनि मादिया डिस्ट्रिक्टआव, आरो गामिनि मुङानो जाहैबाय हांग्रानाली। बे जायगायावहाय बिथांमोना थायो। बिसिनि गामियानो जाहैबाय 1 नं रानिकपुर। आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय। ओमफ्राय आं दा लास्टआवहाय दा बिनि बिफा आदायाबो मा खामानि मावो बेखौ नोंथांमोना हयथ' नुवाखै। आङो होबायमोन, सेकेन्ड चेनेलाव होदों, नोंथांमोना नुवाखै जानो हागौ। दा एसे देखायहैगोन आङो। एसे मोनाबायबो, दा बिसोरो बेरायहैदोंमोन, बेरायहैनानै मोनाबोबाय। बेनिखायनो आङो भिडिअखौहाय एसे मोस्लेट नुनाय जासिगोन नोंथांमोना। जिसिबि सालायग्रा बिथांजोआनो जाहैबाय। आज हम लोग श्रीरंगपटना गए थे और वापस आ गया, अभी शाम हो गया। नुखाबाय दा बिब' बिनानाव सानैबो दा आंनि साखाथियावनो दङ। माबाफोर बुंनो गोसो दं रायजोफोरखौ खोन्थाहरदो, नोंसिनि आसामनि न'खौ बबेयाव, नोंसिनि खुगाजों। चिरां डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय जोंनि गामिया जाहैबाय रानिपुर। बिथांमोना खिन्थाखाबाय। ओमफ्राय आं फंनैसो खोथा सोंबावगोन। नोंथांमोननि दा फरायनायाथ' थाबथाबाय, दा फरायफिननो गोसो दंना गैया? फरायफिननो गोसो दं, 6 गारनांबाय। ओमफ्राय गभर्नमेन्टखौ माबा खावलायनो गोसो दं, जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ?
ओरैबायदि नोंसिनि बे जिसिबि सालायनाय भिडिअ ओरैबायदि भाइराल जादों बिनिखायनो आङो सोंदों नोंसिनाव गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर हेफाजाब मोननो लुबैयो नामा गभर्नमेन्टनिफ्राय बिदिनो नोंसिनि गेलेनाय नोंसिनि फरायनाय एसे गेलेनाय फरायनाय नोंसिनि थानायफोरनि एसे गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ हेफाजाब मोननो लुबैयो नामा रांनि ओमफ्राय दा होजोंहाय थांफिननानैहाय फरायहैनो गोसो दंना गैया फरायनो गोसो दङ नोंसोरथ' दा 6आवल' फरायदों दा जेबोथ' बैसोआबोथ' जेबो जायाखै दासो 16 बोसोर हाबदों दा बैसोआबो जेबो जायाखै दाबो फरायफिननो हायो ओमफ्राय न'आव थानाया बिराद जारला जोंथ' न' दङ रानिपुरावहाय हाबो दङ दा नोंसिनि हाबो दङ दा ओमफ्राय दा बेयावहाय सोर थायो बाहाय जोंनि आदै खुब्रा थायो आदै मादै थायो जोङो न' लुहैनो सानो माने न'आ लुनांगौसो जाहैबाय गोदान न' लुहैनो सानो हायाव आंबो बेखौनो सानो बिथांजोमोना माने एसे बिराद टेलेन्टेड मानसि माने गेलेनाय आखा फाखा बक्सिं गेलेनाय सौलायनाय गेलेनायखौथ' नोंसोरो बिराद आफस'स खालामो दासिमबो गेलेनो लुगैयो आरो मा आरोबाव गियोबो गेलेनो मानसिफोरनि गन्थं थै ओंखारनायखौ नुबाथाय गोसोआ दुब दुब मावजोबो गेलेनो नागिरबा जे आंनि बारि जाबाथाय बिखायानो दुब दुब मोनलायखायो आरो मा गेलेनायावबो गेलेनायाव खनबेसे देरहाखोमोन खनबेसे गोसोआव गैला जा गोबावनि उन्दैथारमोन जोङो गोसोआव गैला आं मैयानि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिखाबाय गेसावजोबसो गासिबो जाग्रा लोंग्राफ्रानो गेसावजोबसोमोन दुरबल जाथारदों आं थांनानै बे जायगायाव गेलेनो हायाखै आं दैब्रुगड़आव नों गेलेहैदोंमोन सानैबो बिसोर देरहादों आं देरहायाखै मानि थाखाय होनबा जानाय लोंनायफ्रा दुरबल देहाफ्रा मोनासै आरो मा जानाया स्ट्रं ना माने थाखा फैसायाबो एक्सट्रा जानो हाया जाहैबाय थाखा फैसानि प्रब्लेमावहाय जानाय लोंनायाबो ओंखामाबो रुनायसो जाहैबाय मोजां नङा जों बर'आथ' रुनायखौ मोजां मोना बे जायगानि जानाय लोंनायफ्राथ' गेसावजोबसोमोन बाहाय थांनानै दुरबल जादों आरो मा देहाया दा मोनाबायबो नालाय ओमफ्राय एसे लाइटनि प्रब्लेम जाबाय माने जोङो नोंथांमोना नायनो बिबावदों बिथांमोननि जिसिबि सालायनाय आरो खनसेबाव नायनो बिबावदों बेखौबो जोङो गाबोनफोर फेमिलि ब्लग हिसाबै बेखौ लाबोनानै फैगोन आरो बिथांमोननि थाखाय आंबो खावलायनो सानो गभर्नमेन्टनिसिम जाहाथे बिथांजोमोनखौहाय एसे न'नि बेबस्थाफोर लानानै होयो ओमफ्राय फरायनाय थानाय बेफोरनि एसे थाखा फैसानि एसे फाइनान्सियेल प्रब्लेम दङ बेनिखायनो बिथांमोनाबो बाहेरायाव फैनांगौ जादों नङाब्लाथ' बिथांमोना गावसिनि सिमांखौ जाफुंहोनो हागौ न'आव थानानैनो ओमफ्राय बेयाव फरायनोब्ला जोंथ' बर' फरायनो मोना ओमफ्राय बेयाव कानाडा आखर जायो बिथांमोना बेखौ सिनाया ओमफ्राय बिथांमोना उन्दैनिफ्रायनो हिन्दीया जोंनि बर'आ हिन्दी आखरनिब्लाबो बिथांमोना उन्दैनिफ्रायनो फरायनो मोनाखै हिन्दीखौहाय माने जोबोद खस्थ' जागोन बेनिखायनो दा बिथांमोना बेवहाय स्कुल गैया जेबो गैया ओरैनो थानानै दङ उसु बक्सिंनि बिथांमोना सानफ्रामबो फुङाव प्रेक्टिस खालामबाय थायो आरो देहानि थाखाय हेल्थनि थाखायबाबो एक्सारसाइज खालामबाय थानाया मोजां आरो मा ओंखायनो खालामबाय थायो आरो ओमफ्राय नोंसिनि चेनेल दं दा साबस्क्राइब खालामनो बुंहरदो रायजोफोरखौहाय जों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक कमेन्ट खालाम जोंना चेनेलनि नामा बिगल्स दा आदै बेंलायनियाव आंनि चेनेलनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन भिडिअखौ माबायदि लाबोनो सानदों बुलायनाय सौलायनाय ब्लगिं मिक्स गासिबो आरो मा बुलायनाय मोसानाय एक्टिं गासिबो बेरायनाय ओमफ्राय बबेबा फुजायाव थांनाय जुआव थांनाय मेलायाव थांनाय बायदि बायदि लानो हायो आरो मा ओमफ्राय नैबे खामानि मावला भिडिअ खेबनानै दिन्थिबाय थादो रायजोफोरनोहाय नोंसिनि जिसिबि सालायनायखौहाय सानफ्रामबो हेल' गाइस नै जोंनिया खामानि मावनायसैलाय होननानैहाय देखायबाय था ओमफ्राय दा भिडिअखौ आं जेरै दैदों बेबायदि दै सोमावनो नाङा बांद्राय सोमावला मोजां नुवा मानसिफ्रा नायनो बायो ओमफ्राय बेबायदिनो जौगालांगोन नोंसोरो खम टाइमावनो आंखौ बारसिं मावगोन नायबाय था दा नोंथांमोना मिथिजोबखाबाय जाहैबाय बिथांमोना बबेनि थागिबि बेखौहाय एसेब्लाबो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय ओमफ्राय बिथांमोना बेयाव मानि थाखाय फैनांदों बेखौबो फोरमायना होबाय बिथांमोना फाइनान्सियेल प्रब्लेम
थाखा फैसानि प्रब्लेम आरो आगोलावथ' बांद्राय डेभेलपबो गैयामोन नालाय आरो सिगाङावथ' एसेबां डेभेलप गैयामोन बयबो मिथिखागौ डेभेलपना दासो एसे जाबोनो हमदों ओमफ्राय दानि दिनावहाय बिदि प्रब्लेम नुयोब्ला हेल्प खालामग्रायाबो ओंखारो सोरबा नङा सोरबा इसोरानो दैथायहरो दा बेनो रायजो राजा नोंथांमोना ससे आपडेट होनो थोननायलाय आङो होबाय आरो नोंथांमोना जिसिबि सालायनायनि दाबि खालामबावदों बेखौबो नुनो मोनबावगोन गाबोननि ब्लगाव ओमफ्राय दा गोबां रायजो राजायानो सोंथि खालामदों माने सान्दिया बसुमतारीखौ होजों मानो लांनानै बिदि मावना दोनहैखो माने बिदि खामानि मावहैखो लेखा फरायदोंना फरायाखै नैबेखौहाय रायजो राजाफ्रा माने क्लियार फोरमायजानो लुबैदों न'खर गारजेनखौ दा फोरमायहरदो एसे बिसोरो सानै फरायनाया जाहैबाय 5निफ्राय 6आव फैदोंमोन फैखांनायनि पास जानायनि उनाव आं बेखौ लाबोदों बेंगालराव लाबोनानै उन्दैयावनो लाबोनाय जादों ओमफ्राय बिदि हजोंहाय जेबो खामानि गैयानो नालाय बाव ओंखायनो जों ज' फैबाय फेमिलि हिसाबै जों लाबोबाय दा फरायनायाबो बिदिनो थाबथानानै दं आरो फरायहोनो सानदोंमोन नाथाय बिनिफ्राय थांनो गोजान जायो लामाया ओंखायनो फरायहोनो हायाखै बेहाय लामाया एसे डिस्टार्ब जायो नालाय थांलाय फैलाय हिन्जाव मानसि ओंखायनो जों फरायहोनो हायाखै बेखौनो दोनथ'नाय जादों दा जोंनि जिसिपि सालायनायनि जाहैबाय जोंना रावबो गैया बेहाय जोंल' जिसिपिखौ सालायनो आगोलाव दस्रा मानसि सालायोमोन दा आं फोरोङै बेखौ रोंहोनानै दा गावबो बेखौनो सालायो आरोखि दा मालायखौलाय मानोथो सालायहोनो फैसा जोंनावनो हाबगोन बिबो होननानै आङो बेखौ सोलोंनानै फोरोंनानै सालायहोदों दा फरायनाया फरायगोन आफसुस दङ मानो होनना बुङोब्ला दा टिउसनबो लानायनि मोनसे टारगेट खालामनो नागिरदों दा एसे उसुबिदा थांलाय फैलाया बेखायनो हाथ'वाखै बेयावनो सोगोन ना होजों बाहाय सोगोन माने स्कुल सोनाय माने ओरैबायदि खालामलांनो नागिरदों आंना जेब्ला टिउसनखौ फुरा हाजोबगोन माने टिउसनखौ फुरा हाजोबखांनायनि उनाव माने बे कम्पिउटाराव सोनो नागिरदोंमोन कम्पिउटाराव टिउसनखौ माने स्मार्टलि इंलिश टु इंलिश खालामनानै कम्पिउटार सोनो नागिरदों दा कम्पिउटार सोखांनानै माबा मोनसे गाव जब मावनो हानाय बिजनेस बिदि ओमफ्राय दा स्कुलाव सोनो हाथाराबाबो बिनि बैसोआथ' दा थांगौबाय नालाय एसे थांगौबाय दा बियो जेनेबा क्लास 6सिम फरायहैनांगौब्ला बे मिनिजानायसो मानसिफोरजों मानसिया गोजौ ना माने बैसोआव खमब्लाबो मानसिया गोजौ बैसोआथ' दाबो जेबो जाखायाखै बैसोआथ' जेबो जायाखै नाथाय बियो दा 7सिम फरायहैनांगौबा आजिखालि उन्दैयावनो 7 मोनो बेबो मोनसे माबा जादों दा ओंखायनो आङो बैसोआ गावसोर फिसाब्लाबो माने गिदिर नालाय माने बडिफ्रा गिदिर जाजोब्बाय नालाय बैसोफ्रा एसे खमबाबो मास दांग्रा ना मा होनो हात दांग्रा बिनि थाखायनो बिसोर लाजिनो हागौ ओंखायनो आं बिसोरखौ दा कम्पिउटार लाहोनोसो नागिरदों कम्पिउटार लाखांनायनि उनाव माबा मोनसे खामानि मावनाय बिटिआर ओनसोलनि गभर्नमेन्टखौ माबा खावलायनो गोसो दं नामा बिटिआर ओनसोलनि गभर्नमेन्टखौ एसे एनै खावलायनो लुबैनाया आं खावलायबाबो मा मोनगोन मोना गावसोरसो मिथिगौ माथो साफ्रामनोबो जेबो होनो हायाखै दासिमावबो जों बुंबाबो बुङालाबो दानो मा खालामहरनो हानाय बावनो मावदों बावनो जादों बावनो थादों गावसोरनो बिदिसो सानखायोबा जोंलाय माथो बुंनानै लाब मोनबावनो मोनो नालाय बुंनानै मोनो नालाय जोंनोबो मोजां नाथाय जुदि बुंनानै मोनालाय बोथो मोजां मोननाय दा बेनो साफ्रोमनि मानसिफोरखौ नायगासिनो दं नायबाबो नायख'नो हायाखै दा हनै मेरला मानसियानो इदि जानानै दं नालाय जोंनिथिं फारसेनिफ्रायनो कम्पानि गैया गासिबो मानसिफ्रानो बेंगलराव फैजोब्बाय मानो होनना बुङोब्ला बेंगलर स्टेटआ मोनसे बिराद गिदिर डेभेलप स्टेट बेखायनो बयबो फैयो फैलानो खामानि मोनो नाथाय बेवहाय मोनसेल' प्रब्लेम जायो जे थाखा फैसाखौ गावनि खुगाजों मोजां बुंनानै लायाला आरो बिबाय थायाबा बे जायगायावबो थाखाखौ मोना नोंसोरो फैदों होननानै अनेक मानसिफ्रा फैदों होननानै बेंगलराव फैदों होननानै मेरला मानसिफ्रा बुंदों थेवब्लाबो जोङो थाखा फैसानि प्रब्लेम जायो बिनायाव एसे मोजाङै बिनांगौ रेसपेक्ट खालामनानै बिनांगौ नङाब्ला मोना ओमफ्राय बाजैनिसिम मोनसे सोंथि उन्दैनिफ्रायनो फैबाय बिदिनो गोदाव सोराव फैनानै लानानै फैनानै बिदिनो देरै जिसिपिखौ फोरोंबाय दा गावबो सालायनो आफसुस दंमोन नालाय गावबो ओमफ्राय सालायनो आफसुस थानायखाय बिफाया फोरोंदों आरो ओमफ्राय बिफा फोरोंनानै दा फिसानि आखायाव हगारना होबाय बिफाया दा प्लान्ट सालायो बिदिनो मेचिन सालायो आरो बिफाया ओमफ्राय
माथो बुंबावनो आंलाय बेखौनो बुंजोबनानै फोजोबनोसै ओमफ्राय मोनसे खोथा दा जोंनि बिटिआर ओनसोलनि एबा बड'लेण्ड ओनसोलनि ग्रोम ग्रोम बर' गामिखौ नोंथांमोना गारनानै बेयाव रायजो जाफैबाय दा होजों थांनानै रायजो जाहैफिननो गोसो दंना गैया जायहा बेंगलराव फैदों बिसोरो मोनसे थांखि दंखायो बे थांखिखौ जाफुङाला मालाबाबो थांनाय गोसो जाया आरो थांनाया बुरजा फैसा मोनब्लासो बुरजा फैसा जाबासो थांखिखौ माबा हैनो हायो थांनायालाय रायजो जानो आरामसे रायजो जानो गोसो दंखायो बयहाबो बिदि थांखि लानानैसो आउटआव फैयो आउटआव खामानि मावनो फैयो हजोंहाय जेबो खामानि गैया नालाय ओंखायनो बेयाव खामायनानै माबा मोनसे लुहैनो हायो नामा बेखौ साननानै फैनाय जादों दा बेखौ जोंबो टारगेट लानानै दंगासिनो दङ होमब्लाथ' बर' गामियाव रायजो जाहैफिननो गोसो दं दं मानो गैया जानो थागोन गाव गावनि जायगाखौ बोरै गारनानै मालाय जायगायाव बिदेशाव बेसे थाबाय थानो जों नै दा जोङो खामानिखौ मावो मावनायनि बेलायाव मावबाबो हनै थाखा फैसाखौनो मोननो नागिराबा नों खुगा थासेयावनो मोननो नागिरा बे रायलायनो रोङा मानो रोङाबाथ' अहाय मोननो जाय मानसिया रायलायनो रोङा बे फैसाखौनो मोनखाया भाषा रोंबासो रोंबाय रोङाबा गैया ओरैनो बेंगालराव फैदों होननानै बिदेशाव फैदों होननानै मानसिफ्रा बिराद खुसि जाहरोना बिसिबां जारला बिसिबां अनारफोरजों नांलायनांगौ मालिकजों नांलायनानैसो फैसाखौ मोनो आरो खस्थ' खालामनायनि गेजेरावबो खस्थ' खालामसेयावबो थेवबो फैसाखौ मोननो थानबाव नों खुगा थाबासो मोनबाय खुगा गैयाबाबो गैखाला मोनला